थादोंमोन गंसे सिथ्ला। बियो बिदिनो सम दिन्थिजों गोरलैनिफ्राय 30 गाबाय। सिमां मिजिंनि माखासे नुथाय नुबाय बेनि सायखं सोलेराव। खाथाख' बिदैनि अनसि अननाय लुफावबाय रुगु बिखा अननायजों। नों गावदां अखाफोर, नों समायना सोमखोर मिथिंगा, नों बिखा बिख्लो सरजाब जिउनि जिउ। बिलिर बिलिरै खौजेमा अनसाय अखंख' बिखा आबुं बुंफबनां नांगोलानि फाखुवा गाब बिबार। अब्लाबो दिनै नागिरोल' नोजोरा नोंखौ हाथरखि अख्राङाव, नागिरोल' नोजोरा नोंनि सावगारि जोमै दामोलाव। लाथिख' रिंफैयो खोनाफा माफा नोंनि माहि गुस्थि आंगोनिबो आंगो रिंसार राव मामा। खुलुमबाय। मोदैया ओरैनो बोहैया। बे दुंब्रुद मोदैया माखौबा खोमानांनायनि। बे दुंब्रुद मोदैया बोहैयो रुगुं गैयै लैथो गेजेराव थायोबोला। फागुन दानि बार बारनाय बायदि सम सम खालामो दुंब्रुद मोदैया। बे दुंब्रुद मोदैया ओरैनो बोहैया। बे दुंब्रुद मोदैया हारसिं नुजाफैया। बे दुंब्रुद मोदैया खोमसि आलारि। बे दुंब्रुद मोदैखौ गावजों गाव नुलाया। बे दुंब्रुद मोदैखौ हारसिं हारसिंसो मिथिगौ। नाथाय बे दुंब्रुद मोदैया बयनियावबो थायो। बे दुंब्रुद मोदैया हारसिं बोहैनो रोङा। बे दुंब्रुद मोदैया गयो नेवसिजानाय, थगायजानाय, दुखु दाहा खोमसिनि आलारि समाव। आंनि खन्थाइ फरायथिनाया बेखिनियावनो, गोजोन्थों। बरिया जादों खन्थाइया। दिनै सुबुंस्रिनि गोदोनायाव सिरियै सहायनो हागोन दा? सुबुंस्रियारि होस्रांजानायनि गोसोम डायरियाव जेवारि गोमोरनाय हरनि साखि जानानै गोजांस्रिउ खाङो मोन्दांथिनि थांखियाव गोथां सावगारि सुजुलांनाय नुयोब्ला। फावथिना दिन्थिगिरिफोरासो फाव दिन्थिनायाव गाबफानो हायो। फाव जोबनाय उनाव बिसोरो फैसालिनि उनथिं थांना मिनियो दाउ। नुवाखै नोमा दुखुखौ आंनि मोनाखै आं अननाय दुफां नोंनो माथाय थायो मानो सिरि सिरि सोरगिदिं नुयो आं गासिबो सब मादैसो मानो आं उनाव बुंबावनोसै। मोगथांनि अननाया जुदि सिमां जायोब्ला सिमांनि लामायाव हांग्रा लागाल हमहैगोन आं नोंनि सिमां सावगारिखौ। द्राम द्राम जुब जुब अखा दामब्राया जुदि बुहुम बिखायाव लैथोमा सोरजिनो हायोब्ला सावन दानि सान्दुं जानानै गासैखौबो रानस्रावगोन आं। अब्लानो नोंनो गासिबो नाजिमा फैबा जागोन। बारा बुङा नोंल' नङा आंबोसो बेनो अनजालि। जिउनि सोंनाया सानैबो गोसोफोर गांसे रुमाव दं। Thank you. बरिया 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 बरिया।